आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मा स्किमा सोलिबाय दं दा नोंथाङा बेखौ मिथियाखैब्ला आङो दिनैनि भिडिअ'आव टप 5 सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम दा सोलिबाय थानायखौ आङो नैबे भिडिअ'आव देखायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअ'आव गोदानबा नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मिथिनानै लानो हायो। जोङो दा सावरायगोन मा स्किमा दा सोलिबाय दं नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै माबायदि बेनिफिट मोननो हागोन माबायदि एप्लाइ खालामनांगोन जोङो बेनि ए टु जेड डिटेल्सखौ जोङो नायदिनि। गिबि स्किमाव जोङो सावरायगोन प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन योजना। बे स्किमाव नोंथाङा एप्लाइ खालामबा नोंथाङा बेयाव 3000 राङै मान्थलि मोननो हागोन आरो सोरबायदि मानसिया बेयाव एप्लाइ खालामनो हागोन होनबा नैबेयाव इलिजिबिलिटि होनाय दं। बेयाव आनअर्गेनाइज्ड वार्कार जानांगोन आरो बेयाव एप्लाइ खालामग्रानि बैसोआ 18 निफ्राय 40 बोसोर जानांगोन आरो मान्थलि इनकामा बेयाव 15,000 नि गाहायाव जानांगोन। अब्लानिया बे स्किमाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा 3000 रां फैसा मोननो हागोन। बे स्किमा अनलाइन एप्लाइ जायो। नोंथाङा नोंथांनि CSC सेन्टार बा बबेबा शपफोराव थांनानै नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथाङा मबाइलजों रोङाबा बेखौ एप्लाइ खालामनो। आरो जोङो सावरायनोसै नैथि स्किमखौ। नैथि स्किमानो जाहैबाय नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम। नोंथाङा बे नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किमाव एप्लाइ खालामनो हागोन। बेनि एप्लाइआ सोलिबाय दं। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा बेयाव 20,000 फैसा मोननो हागोन। बे स्किमानो जाहैबाय नोंथांनि न'खरनि गार्जेना जुदि माब्लाबा समाव अबथिरा जिउ गोमायोब्ला नोंथांनो नैबे स्किमनि जोहै नोंथांनो 20,000 गभर्नमेन्टआ नैबे फैसाखौ सोनानै होयो। नोंथाङा जुदि बे स्किमाव एप्लाइ खालामबा बेयाव बेनिफिसारिया BPL कार्ड थानाय जानांगोन आरो इन्डियानि सिटिजेन जानांगोन। बेयाव रोखायै लिरनाय दं। नोंथाङा बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइनबो एप्लाइ खालामनो हागोन बे स्किमखौ आरो अफलाइनबो एप्लाइ खालामनो हागोन। नोंथाङा बेखौ बानायबानो जाबाय। दानिया जोङो सावरायगोन थामथि स्किमखौ। थामथि स्किमानो जाहैबाय प्रधान मन्त्रि उज्ज्वला योजना 2.0। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा इजियावनो फ्रियावनो नोंथाङा गेस कानेक्सन लानो हागोन। जाय बिथांमोननियाव गेस कानेक्सन गैया नोंथांमोना नैबे प्रधान मन्त्रि उज्ज्वला योजना 2.0 आव एप्लाइ खालामनानै नोंथाङा गेस कानेक्सन लानो हागोन। बेनि अनलाइन एप्लाइआ सोलिबाय दं। नोंथाङा बेयाव इजियावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। आङो बेनि मोनसे एप्लाइनि भिडिअ बानायखादों। नोंथाङा बे भिडिअखौ नायनो हागोन। आङो डिसक्रिपसनाव होना दोनगोन। दा नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। दानिया जोङो सावरायगोन ब्रैथि स्किमखौ। ब्रैथि स्किमानो जाहैबाय स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव फेज 2। बे टयलेट एप्लाइआ दासिमबो अनलाइन एप्लाइ सोलिगासिनो दं। नोंथाङा बे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव एप्लाइ खालामनानै टयलेट फ्रियावनो मोननो हायो। नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामबानो जाबाय आरो नोंथाङा बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। आङो भिडिअखौ डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बेखौ नायनानै एप्लाइ खालामनानै लानानै नोंथाङा फ्रियावनो टयलेट मोननो हागोन। जोङो दानिया सावरायगोन बाथि स्किमखौ। स्किमानो जाहैबाय PM सेवा निधि। नोंथाङा बे PM सेवा निधियाव नोंथाङा फिसा दखान गला बायदिसिना होयोब्ला नोंथाङा नैबे PM सेवा निधि स्किमनि जोहै नोंथाङा बिना गेरेन्टि नोंथाङा बेयाव 10,000 निफ्राय लानानै नोंथाङा 50,000 लागि बेयाव फ्रियावनो नोंथाङा साबसिडि लन मोनो। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा बे स्किमखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हायो। आं बिनि अलरेडि भिडिअ बानायखादों। नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै बे स्किमाव एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरो नोंथाङा लन लानो हागोन 10K निफ्राय 50K लागि नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान आपडेट डिटेल्स मिथिबाय थागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। एसेनोसै।